खुलुमबाय गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय बे भिडिअआव नोंथांमोना मिथिनो मोनगोन 5 अमेजिं फैक्ट्स जाय बाथ्राफोरखौ नोंथाङा माब्लाबाबो खोनाफेराखै आरो मिथिफेराखै जानो हागौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ नायनानै जोबोद नायलांदो नम्बर 1 नायबिजिरगिरिफोर नायबिजिरनायाव लासै थाबायग्राफोरनि रुजुनायाव गोख्रै थाबायग्राफोरा बांसिन आरो गोबावसिन थांना थानो हायो मा नोंथाङा गोबाव थांना थानो लुगैयाना निश्चय लुगैयो दिनैनिफ्राय गोख्रै थाबायनो सोलोंदो नम्बर 2 द वर्ल्ड बिगेस्ट फेमिलि नोंथाङा खोनाफेरबायना बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन नखर बे नखरा जोंनि भारत हादरावनो मिजोराम स्टेटआव दं 39 हिन्जावफोर आरो 94 फिसाफोर थानाय जिअ'नास थानाया बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो देरसिन नखर खालामनानै वर्ल्ड रेकर्ड खालामनो हादों थ' लोगोफोर नोंथाङाबो लादो 40 हिन्जाव एन्ड 100 चिल्ड्रेन्स आरो खालामदो बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन नखर नम्बर 3 सी एनेमनी नोंथाङा बे सावगारिखौ नुनायाव बारसे समायना बिबारफोर बादि नुदों जानो हागौ नाथाय एक्सुवेलाव बियो बिबार नङा बियो गोथां जिउनांफोर जाग्रा मासे जिउनांसो लैथोआव थानाय ना एम्फौ एनला बायदिफोरखौ बियो स्कार खालामो बेखौ बुङो सी एनेमनी नम्बर 4 फार्स्ट स्पेस हटेल केलिफर्नियान कम्पानि द गेटवे फाउन्डेशना रिलिज खालामदों 2027 आव खालामनाय जागोन थामहिनबा बेखेवनाय जागोन गिबि स्पेस हटेल नोंथाङा इमेजिन खालामदो अख्रांमायाव हटेल माबादि जागोन आसा खालामो आंबो खेबसे जाहैनो खाबु मोनथों आरो नोंथाङाबो नम्बर 5 ट्रान्सपेरेन्ट इराजार जापानिज स्टेशनारि कम्पानिया बानायदों ट्रान्सपेरेन्ट एबा नुसारलायग्रा इराजार जाहाथे नोंथाङा नुनो हायो नोंथाङा मा खोमोरनो थांगासिनो दं जाहाथे गोरोन्थि खोमोरनायाव नोंथांनि टाइमा लस जाया अके लोगोफोर दानिया बुंदो बबे मोनसे फेक बाथ्राखौ नोंथाङा साबसिन मोनदों लोगो हमफिनसिगोन नोंथांखौ फार्स्ट स्पेस हटेलाव अके फर नाउ थेंक इउ बाय भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोनांब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लाब्ला जाबाय